लोगोफोर आं लास्ट भिडियोआव माबोरै नोंथांमोना गावनि एन्ड्रइड मबाइलावनो जीमेल एकाउन्ट क्रिएट खालामनो हायो बेनि मोनसे टिउटोरियेल भिडियो बानायदोंमोन। दिनैनि भिडियोआव आङो जीमेल आरो इमेल बे मोननैनि गेजेराव मा डिफारेन्स दङ बेनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोफोर आंनि मुङा मिथिंगा आङो नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेल बड'सा टेक्निकेल्सआव बरायग्रोबाय जेराव आङो बर' रावजों टेक्निकेल्स भिडियो बानायो। तो लोगोफोर जीमेल आरो इमेल बे मोननैनि गेजेराव जोंहा गोबां समावनो कनफ्यूज जायो। माब्लाबा जोङो एखे बादिनो नाङो नाथाय बे मोननैया एखे नङा गुबुन गुबुन बे मोननै टार्मा इमेल आरो जीमेलनि डिफारेन्सनि सोमोन्दै सावरायनायनि सिगाङावनो इमेला मा बेखौ मिथिना लाग्रोनि। इमेला जादों मोनसे मेथड जायनि गेजेरजों जोङो डिजिटेल मेसेजफोरखौ एक्सचेन्ज खालामनो हायो। जेरैबायदि गोदोनि दिनाव लाइजामनि जोहै जोङो दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम खौरांखौ हरनो हायोमोन लाइजाम लिरनायनि जोहै। थिग बिदिनो दा समनि लोगोसे जौगानायजों लोगोसे इमेलनि गेजेरजों जोङो सेकेन्डनि गेजेरावनो जोङो फट'स भिडिअस बा बायदि रोखोमनि डाटाफोरखौ हरनो हायो। बे मेथडनि मुङानो जादों इमेल जायखौ जोङो इन्टारनेटनि जोहै हरो। गुबुन फारसे जीमेल एबा गुगोल मेल जीमेला जादों इमेलनि सार्भिस प्रभाइडार। जोङो जीमेलनि गेजेरजों इमेलखौ हरनो हायो इमेल एबा इलेक्ट्रनिक मेलखौ। जीमेलनि अनारा जादों गुगोलानो गावनो गाव। जीमेलनि बायदिनो आरोबाव माखासे सार्भिस प्रभाइडारफोरा जादों फारियै याहू मेल, हटमेल आरो वेबमेल। तो लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो हेल्पफुल जादोंब्ला एबा माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला अन्नानै आंनि भिडियोखौ लाइक खालाम, इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंनि भिडियोखौ हायोब्ला शेयारबो खालामनानै हो। तो लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै आरो नेक्स्ट भिडियोआव लोगो मोनगोन। बाय।